Welcome to back PBK channel नोंथांमोन गासिखौ बरायबाय दिनै आङो मुसलपुरनि मावजि ग्रीन पार्कआव थांगासिनो दङ स नोंथांमोनाबो थफादो आंजों लोगोसे नायनोबा ना मा होनो अ सरि नोंसोर फैफालायनाङा दे मानो होनना बुङोब्ला आं हारसिंसो नालाय दा नोंसोर मबाइलावनो नायदो आरोना लेट्स गो So finally आं नै मोनफैमारबाय मावजि ग्रीन पार्कआव स नोंथांमोना नायलांदो नैलै बेयाव हारसिं हाला दा फैखाथार मोदायबो ओंखारो जोबोद समायना नुयो आरोना ओरै बै गेरजा बारस'ग्रा न' दङ दा खोन्थानोसै आं नोंसोरनो दैज्लां बोथोर मोनफैबाय नालाय नै दैज्लां बोथोराव हालेवगासिनो दङ माइ गायनो थाखाय वाव नै जोबोद समायना ओरैजाय मा होनो बिनिफ्राय बैसिम रुगुंसिम जेनेबा थांनो हायो आरो न' सिंजों ओरै दलं दङ थांनो हायो Hai नै आं सोरखौ लोगो मोनदों दिनै आं याव बेरायनो फैनायाव बिसोर सानैखौ लोगो मोनबाय बिसोर सानैनाबो चेनेल दं आरो जेनेबा नोंना चेनेल नामा मा नाम Amita Narzary आंनि चेनेलनि मुङा नोंथांमोना नायाखैबा आंनि चेनेलखौ नायनो हागोन सार्च खालामनानै Amita Narzary आङो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन थांनानै चेक खालामहैबानो जाबाय आरो नै नोंथांनालाय आंना LB ब्लग चेनेल नोंथांना LB ब्लग चेनेल नोंथांमोना बिदि नायाखैबा थांनानै नायहैदो आं दा मावजि ग्रीन पार्कनिफ्राय फैबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनाबो सोरबाफोर नायनो गोसोब्ला थांनानै नायनो हागोन आरो खिन्थु हारसिं थांनाङा दै लोगोफोरजों थांबानो जाबाय